खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जों गावनि असे फिसाया गावनि असे बिसिखौ बुथारनायनि बागै माखासे खोथा सावरायगोन। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 2 नम्बर सालबारि मुरापारा गामिनि गम्भीर बसुमतारिया गावनि असे बिसि शीला बसुमतारिखौ बुथारदों। जंजों सुनानै बुथारदों। गम्भीर बसुमतारिया गावनि असे बिसि शीला बसुमतारिखौ जंजों सुनानै बुथारदों। गोरनायावबो 2 दागो दं आरो बिनि उनाव बिखायावबो 2 दागो दं। बे गम्भीर बसुमतारिया थांनाय सुनिबार खालि गावनि असे बिसि शीला बसुमतारिखौ बुथारो। लोगोसे बुथारखांनानै मानसिखौ खमैब्लाबो गावसिनि न'निफ्राय एसे गोजानाव गारनानै दोनहैयो। थिग बेबायदिनो रायजोफोरा बिसार खालामनानै बे गम्भीर बसुमतारिखौ पुलिसनो दैथायहरबाय। दा बे गम्भीर बसुमतारिया साजा मोनसिगोन। जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि जाथाया बोसोरसेयाव खननै खनथाम खनब्रै गाहाम जायो। दासिमबो बेबायदि जाथाया खमायनानै थाङाखै। गावनि असे बिसिखौ फुथारगोन, गावनि असे फिसायखौ फुथारगोन, बेबायदि जाथाया जोबनो थांला। आयौ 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 बिदिबा बोरै जागोन? खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला बे गम्भीर बसुमतारिया एसे लोंखादोंमोन होननानै फोरमायहरनाय जादों। दा बे गम्भीर बसुमतारिया लोंनानै रागा जोंनानै गावनि हिन्जावखौनो सुनानै बुथारबाय। आसरित! गावनि असे बिसिनि सायाव एसेबो अननाय फैयासै, एसेबां अन्थाइ बिखा। दा बे गम्भीर बसुमतारिखौ पुलिस स्टेसनाव लांनाय जाबाय। लोगोसे बे गम्भीर बसुमतारिखौ दिनै नङाब्ला गाबोन जेलाव लांनाय जागोन। मानोना बे गावनि असे बिसिखौनो जंजों सुनानै बुथारबाय। जोबोद दुखुनांथाव खौरां रायजो राजा नोंथांमोन। जोंनि बर' समाजाव बेबायदि जाथाया जोबनानै थांला। आसा खालामो बिथां शीला बसुमतारिनि जिउमाया सोरगोआव जायगा मोनहैथों होननानै बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। आंनो मानसिया जौ लानानै खारदों, आं बेखौ सैथो, आं बेखौल' बुंनोसै। बेनिफ्राय आं उन्दुबाय, आं मानसिया आं बेखौ मिन्थिला। मानसिखौ दा फानदायसै आंखौबो फानलाब्रा, मानसिया जौ लानानै खारदों, आं बिदिखौ बुंनांगोन। सोर बुथारखो? मा बियो?